खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। कभिड-19 नि गोसारनाय बांनायनि जाउनाव गुदि फरायसालिया 8 मे सिम बन्द थासिगोन। हादोरजों लोगोसे बलिउडनि गोबां फावखुंगुर, फावखुंग्रि, मेथाइ रोजाबगिरि आरो सेलेब्रिटिसफोरनि देहायाव कभिड-19 नि साग्लोबसारनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो हमदों। मख'नो गोनां दि बलिउडनि सानै फावखुंगुर अर्जुन रामपाल आरो नील निथि मुकेश बिथांमोननि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बिथां सानैया गावसोरनि कर'ना पजिटिभ जानायनि खोथाखौ गावसोरनि इनस्टाग्रामनि गेजेरजों फोरमायनानै लायो। नील निथि मुकेश बिथाङा फोरमायनो लायो दि बिथांजों लोगोसे गाव नखरनि गासैबो सुबुंफोरानो कर'ना पजिटिभ जादों आरो दायो बिथांनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गावबो हम क्वारेन्टाइनआव दं होननानै फोरमायनानै लायो। सालबारि हालामाव खाम, सिफुं, जथा दामनानै बर'नि बैसागोखौ फालिदों। आसामाव मास्क गाननांगौनि गोनांथिथार होननानै फोसावबाय आरो मास्क गानाब्ला 500 रां फाइन खालामनायनि राहा लानाय जागोन होननानै बुंदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय धीरेन मुसाहारि बिथांनि गासै थाग्रा न'आ कारेन्टजों खामनानै सेवहांगार जानाय जेबो आरो न'जों लोगोसे माइ-माइरं गासैबो खामफाजोबो। दायो धीरेन बिथांनि नखरा थानो, जानो, लोंनो जेबो सुबिदा गैया होननानै दुखु फोरमायदों। बेखायनो बिथाङा दुखुथिया नखर धीरेन मुसाहारि बिथाङा रायजो-राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ मोन्नो लुबैदों आरो बिथाङा रायजो-राजाफोरनि सहाय हरनो हाब्ला मोजां जागोन साननानै सहाय बिदों। बिनि एकाउन्ट नम्बरखौ डिस्क्रिप्शनाव होगोन आङो। बिनि एकाउन्ट नम्बरा जाबाय 331093597688। आइएफएससि कड नम्बर SBIN 00073888। अरुणाचल रायजोनि बिजेपिनि दोलो दैदेनगिरि अदेप मिरु, गेलेमु आरो लाइमोन उन्नयन मन्थ्रि किरेन रिजिजुनि देहायाव कभिड-19 बेराम साग्लोबदों आरो गाव टुइटारनि गेजेरजों बिथाङा गावनि कर'ना पजिटिभ जानायखौ फोरमायनानै होदों। धेमाजि जिल्लायाव एक्स-एनडिपिएसनि हानजाया बैसागु फोरबो फालिदों। गामि गामि